हेलौ लोगोफोर गुड इभिनिं जोंहा नै दै लायनोसैलाय थाबायगासिनो दङ थेलायाव नारदों लोगोफोर अनजालि ब्रह्म इउटुब चेनेलाव बेलासिनि गाहाम हामलायनाय बयखौबो बरायलायबाय जोंहा दिनै दै लायनो नागिरदों नै लामायाव थेला नारगासिनो नायदो लोगोफोर जों बहा दै लायनो नागिरदों नै थेला नारगासिनो थेला नारगासिनो बिफाजों उन्दैजों जि गोजान लोगोफोर जोंहा दै लायनांगौ थेलाजोंसो नारनानै लायनांगौ लोगोफोर दैनि थाखायनो बिराद प्रब्लेम जायो बानाया सानदोंमोन ओमफ्राय होनबाबो लोगोफोरा नायथोंसै आंनि भिडिअखौ माबायदि दै रोगानानै जानांगौ बिराद खस्थ' लोगोफोर खस्थ' लोगोफोर दै रोगानानै जानांगौ हादानाव हाबा जाबाथाय असान्थि दस्रानि थाखाय जेबो आंखाल नङा नाथाय दैनि थाखाय बिराद आंखाल लोगोफोर जों दा थांगासिनो नै थेलायाव बासन बर्थन बाल्थिं लानानै थाबायलांगासिनो नै लोगोफोर दै लांफैबाय ओमफ्राय दै लांफैनाय जायगायाव सफैबाय ओमफ्राय नै दा हौवाया रोगागासिनो थेलायाव बैनिफ्राय नै बाहाय रोगानानै दोनफैदों जा क्लियार नुखायो केमेराखौ लोगोफोर अयथासार मोजां बे फोथार ओरै थांनांगौ लामाया नै बिसोर रोगानांगौ जोंना दैया आं इउटुबाव आगारबा नुगोन लोगोफोर मास्टारा नै बिदि दै रोगानांगौ जोंना असान्थि बेखौनो होनदां माबोरै मोखां गन्थंल' बिसोरो है माबोरै मोखां नुवा गन्थं नुवा थाब फैयो थाब थाङो होनदों नै रायलायफैयाबा होननायालाय औ फिसा हैनै आंनि फिसा हौवाया दै रोगादोंना हादों बथल गंनै फिसा जोंना दै रोगादों बिफाजों फुग्लुबनानै दोन मा फुग्लुबनानै है गोलैसै हनै हना सौ नामा एसे